मावनोबा गोदान हमनानै माव खामानि बे जाखांनायनि जबरि मावखान्दाखौ मानो मावदों हो गसिबो मेम्बारनि बिपिएफनि साथामसो तो खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट शेयार खालामनो नागिरदों तो मोनसेया जाहैबाय जितु थांनाय इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव जे एनरेगानि खामानि जानाय बेखौ माखासे गामिनि आइजोफोरा बा महिलाफोरा मावदोंमोन जाखानाय खामानिखौ बिपिएफनि मेम्बारफ्रा सेख'नानै मावनो नागिरदों दा बेफोरबायदि दावराव जानाय नुदों आरो नेक्स्ट नोंथांमोननो होगोन जितु 3.0 अरुणोदय 2026 आव अरुणोदयखौ नेगासिनो गोबांथार लाख लाख आइजोफोरा तो माब्ला मोनगोन बेखौ माने आसा खालामगासिनो दङ तो बिनि माखासे गाइडलाइन्स तो आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामा बिथाङा फोसावनानै होबाय अफिसियेल वेबसाइटआव माने मोनबा गाइडलाइन्स बिथाङा फोसावनानै होबाय आरो बे गाइडलाइन्सखौ फल' खालामनांगोन जुदि 3.0 अरुणोदयखौ मोननो थाखाय बे गाइडलाइन्सखौ फल' खालामाब्ला अरुणोदयखौ मोननो हानाय नङा तो गोबां सुबुंफ्रानो गोबां आइजोफोरनि अरुणोदयानो दानलां जानो हागौ तो अब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो जाय आइजोफोरा एनरेगानि खामानि मावदोंमोन जाखानाय खामानिखौ माखासे मेम्बारफोरा बा बिपिएफनि मेम्बारफोरा सेख'नानै मावनो नागिरदों बिनि दावराव जानायखौ नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो मावनोबा गोदान हमनानै माव खामानि बे जाखांनायनि जबरि मावखान्दाखौ मानो मावदों हो गसिबो मेम्बारनि बिपिएफनि साथामसो नांगोन बुंगोन जोङो गासैबो थिखांना होगोन बे जाखांनाय खामानिखौ बिदि मोना महिलाफोर मावनाय खामानिखौ बिसोरो मावबा जागोन नामा थाथो हिनजाव हौवा दावराव गामिजों गामि थारैनो नोंथांमोना बुजिबाय जुदि एनरेगानि खामानिखौ आइजोफोरा मावदोंमोन तो बे जाखानाय खामानिखौ गुबुना मावनो नागिरदों बे माने एसे साननो गोनां नङा होमबा बे अलरेडि अनगोयिंआव जाखानाय आरो बे अनगोयिंआव थाखानाय खामानिखौ गुबुना सेनो मोन्थाय गैया तो जायखियानो जा पार्टी बा गभर्नमेन्टजों जेबो सोमोन्दो गैया जाय दायित्व लानाय बेनो खामानिखौ मावखानांगोन तो बेफोरबायदि सेनाय बा दमजों मावनो नागिरनाय बेफोरबायदिया माने गाज्रि जोंनि समाजनि सायाव नोंथांमोना मा फोरमाय सानो कमेन्ट खालामनानै फोरमाय आं बिनि सायाव जेबो बाथ्रा बुंनो सानाखै तो लोगोफोर जितु 3.0 नि अरुणोदयनि रां 1250 थाखाखौ मोननो थाखाय गोबांथार आइजोफोरानो नेगासिनो दङ दासिमबो मोननो हायाखै तो माब्ला मोनगोन बेखौ गोबां माने नेगासिनो दङ आफसुस खालामबाय थादों दा बिनि गेजेरावनो गभर्नमेन्ट दाफिननाय लोगो लोगो बिजेपि गभर्नमेन्ट बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामानि गभर्नमेन्ट फैफिननाय लोगो लोगोनो अरुणोदय 3.0 नि माखासे गाइडलाइन्सखौ अलरेडि फोसावनानै होबाय जितु मोनबा गाइडलाइन्सखौ फल' खालामब्लासो अरुणोदय 3.0 बा अरुणोदयनि रांखौ मोननो हागोन आरो मोनबा गाइडलाइन्सखौ जुदि नेमखान्थिखौ मानियोब्ला दा 9,000 सिम अरुणोदयखौ मोननो हागोन होननानै फोरमायदों नाथाय बेखौ फैबाय थानाय समाव मिथिगोन तो अब्ला नोंथांमोना मा गाइडलाइन्सफोर दं नोंथांमोना खोनासंलां तो गिबियावनो दङ गासैबो नखरफ्रोमनिबो जेसांखिनि नखराव परियाल दङ साफ्रोमनिबो आधार कार्डआ लिंक जाजोबनांगोन जाय अरुणोदय मोनग्रा बेनिफिसारिजों आरो सेकेन्डआव जाहैबाय नैथियाव जाहैबाय जायगानि थागिबि जानांगोन बा आसामनि थागिबि जानांगोन बिटिसि ओनसोलनि थागिबि जानांगोन बाहेरानि सुबुं जानो मोना नैथि आरो थामथियाव जाहैबाय गासैबो डकुमेन्ट्सफोरानो आधार लिंक जाजोबनाय जानांगोन आरो बेंक एकाउन्टआ DBT माने ट्रान्जेक्सन अट'मेटिक जाबाय थाग्रा माने सोलिबाय थानाय रेगुलार सोलिग्रा बेंक एकाउन्ट जानांगोन आरो लास्टआव जाहैबाय साख्रि बाख्रि थानो मोननाय नङा दा बेफोरबायदि गोबांथार माखासे मोनबा गाइडलाइन्सखौ होदों दा बेफोर गाइडलाइन्सखौ फल' खालामब्लासो अरुणोदय 3.0 नि रांखौ मोननो हागोन तो अब्ला नोंथांमोना बुजिबाय तो बिनि सायाव नोंथांमोना अरुणोदय 3.0 खौ मोननो थाखाय फैबाय थानाय समाव जे डकुमेन्ट्स कालेक्ट खालामनांसिगोन नखरनि साफ्रोमबोनि आधार कार्डखौ जमा खालामनानै जाय बेनिफिसारि अरुणोदय मोनग्रा बेनि एप्लाइ खालामनायाव गासैनियाबो लिंक थाजोबनांसिगोन आरो साफ्रोमबोनि डकुमेन्ट्सआ आधार लिंक एक्टिभ जाजोबनांगोन नङाब्ला अरुणोदय 3.0 खौ मोननाय नङा
दा बेफोरबायदि गाइडलाइन्सआ थ' अब्ला नोंथांमोना गोबां खारदावबावनांसिगोन गोबां खस्थ' खालामबावनांसिगोन अरुण'दय 3.0खौ मोननो थाखाय आरो बेनि गेजेराव गोबांथार माखासे जायफ्रा मोनबाय थायो बिसोर सुबुंफ्रा माखासेफ्रा दानला जानोबो हागौ माखासे गाइडलाइन्स मथे बा नेमखान्थि बायदियै गोरोबाखैब्ला अरुण'दयनि रांखौ मोनाबो जानो हागौ दा बेफोरबायदि जागासिनो दङ थ' अब्ला नोंथांमोना बुजिबाय थ' फैबाय थानाय समाव माबोरै जागोन आरो मा टाइपनि जागोन नोंथांमोना मिथिलांगोन